सुविधा चिनी बागै बोले बागै से जों सानबालाय सरकारनाव सानो जोंनो रोंनानै दामले बारा खागलामने थैयोंदा दामले खागलामने थैयोंदा बारा ओइ सारा दुनियाने बारा बरि दं दं जोंनो दामले जोंनो मानुस किरेबनानै कष्ट नांदा सारे जोंनो गाबाब्रे देख गाबा मारनाय जों दिनरनि कसुको दुया नाखाय जानद्रै थांमानाय अबाहाय गेजों दिने सारा दिफ्राने दिएसे बंगाय नाय अरो रोङो लामा कासो चिनि कक बरो रोमान हरबाय देहने जों कासो चिनि कोनो अनाय दं चिनि कोनो अनाय दं अरो जों लामा कासो माने चिनि सारा दिफ्रा बरने बागै जों सामाने चिनि अनाय दं जोंनो दामरे या हा जोंनो बर' मुनि सबले आजा के शिक्षा दिखा नांगौ चिनि कोनो हरम करे ने जों रोमान स्क्रिप्ट सानो जों बांला बाय सैमाया चिनि कक बरो ना बने बागै जों बाजेता बाउनाति बानता नांगाने जों बाइसा अखर बागै चिन्ति प्रसा सय मान हनसे जों रोमान स्क्रिप्ट चिनि कोनो अनाय हेगा दाउनो साब दतनु मुनि रे बुथार खिबादि चिनि सारा दिप्रा सानो একদিন সারা ইব্রাহিম বরং যতন গুলিরে বুঠার খেবে দিচ্ছেন গঙ্গা হাত হওয়া তিনি যদিন আমার গঙ্গা হলে ইয়া হাঙ্গা গাইছেন গুলিরে বুঠার খেবে